गुड आफ्टरनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो नोलोबारियाव आरोना लोगोफोर नोलोबारियाव इउबिपिअनि मिटिं जादों जाहाथे आंनियावनो एसे नायनो होनना फैबाय जाहाथे लोगोफोराबो आंजों थांफाबाय थाबानो जाबाय नै ओरैजाय लोगोफोर उनफिननानै लादे
मन्थ्रिया फैबाय डक्टर अनुज फैगौ डक्टर अनुज फैगौ जिंदाबाद डक्टर अनुज फैगौ जिंदाबाद जिंदाबाद भारत माता की भारत माता की भारत माता की नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद दे जिरायथ'दो आङो मा बुंनो नागिरदोंमोन जे बिजेपिआ बर'फोरनो मा होदों बिजेपिआथ' दाथ' आइजोफोरनोथ' बारा गोबाव जायाखै दाखालिसो अरुणोदय होदों गुरु जाहै साबेसे बर' आइजोआ मोनदों आखाइ दैखांगोन नामा दैखांसाय अननानै जाय जाय मोनदों बर' आइजोफ्रा अरुणोदय मोननायफ्रा माथो गोबाङानो मोनदों आरो माथो माखासे दैखांखायाखै मोनाखै मोनाखै होमबा मोननो थाखाय जोङो जोंनि न'खरनि दैदेनगिरिफ्रा मण्डल बिजेपि दङ आरो जोंहा जिल्ला आफादबो थाबाय बिसोरजों माबानानै बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्राथ' सोमावसारालासिनो बा ट्राइबेलफ्रा सोमावसारालासिनो जेबो मोनखायाखै जों सोमावसारनायनि गेजेरजों जिउ बावनांदों मानसि मुंख्लं जानांदों सोमावसारनायाव गोबां सुबुङा गावथारजादों सोरबाया जोबथि जानानै दोनजादों जोबथेसालियाव बिदिनो बुख्रुब सुख्रुब खालामजादों बेनि उनावसो दिनैनि थासारिसिम जोङो सफैनो हादों आरो बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम गोरोबथा खालामबाय बिएससि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा मोननै गोरोबथायाव बिजेपिआनो खालामना होदों जेब्ला जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव हाथियार जांख्रिथायनि गेजेरजों सोमावसारदोंमोन 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि जोङो बिटिसि गोरोबथा खालामदों बावहाय भारतनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन गोसोआव दंना जोंनो अननाय होग्रा भारतनि गाहाय मन्थ्रिया अटल बिहारी वाजपेयी बिथांमोन आरो सासेया नखर बिबान मन्थ्रिमोन दाबो थांनानै दङ बियो अटल बिहारी वाजपेयी गैला लाल कृष्ण आडवाणी बिथांमोननि जोथोनाव बिटिसि एकर्डआ जादोंमोन आरो बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो बर'फोरनि राव बर' लेंगुवेज बे भारत संबिजिरनि बिखायाव जायगा मोनदों गनायथि मोनदों भारत हादरनि संबिजिराव जायगा मोनदों भारत रावा नाथाय बे बर' रावखौ जोङो मोननायनि उनाव जों साबेसेया अनसायो आंगोयै एसे खोनासंदोंना एसे मिनिनाय नुबाय आं मानसिफोरखौ जाथ'बाय दाइनैसो बाथ्रा बुंग्रोनोसै दा बिसायख'थि फैगौ 9 एप्रिलाव जागोन जोङो बयबो भट होनांगोन दा भटखौ जों मानो होगोन होबा मा जायो होआबा मा जायो जोंहा मा बेसेन मोनगोन मा बेसेन मोना बेफोरनिबो बाथ्रायानो फैयो दा बिजेपिआनो दहाय जोंना आफादगिरिया बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिया बिजेपिनि दोहौ धुबुरीनिफ्राय सदियासिम बराक सेरफां बराक ब्रह्मपुत्र सेरफांफ्राव जेरावबो जेरैथिंबो बिजेपिनि दोहौ आरो बिजेपिआनो आसामाव 3थि खेबनि थाखाय एसे बाथ्राफोर एसे माने जाय बाथ्राफ्रा जोंनि थांनानै थानायाव रैखाथि थानो थाखाय जों जुजिबोनायाव जों जेराव जिउ बावलायनानै रावखौ मोननो हादों बे रावखौ मोननायाव आरो रावनि थाखाय जोंनि 8सा बर' सुबुङा मुंख्लं जालांनांदों बे जोंनि थाखाय गोसोखांनो गोनां बाथ्रा नाथाय जोंनि आइ आफा जायफ्रा गथ' गथाय खांबाय आं माखासे बाथ्रा मोनबाय थायो खोनाबाय थायो बर' रावखौ अनसायनो नागिरा बर' रावजों गावनि गथ' गथायखौ फोरोंनो नागिरा गुबुन बिजोङाव फोरोङो नंगौना नङा दा बेबायदिनो गोरों गोराफोरा बांसिनै जायफ्रा फोरोंगिरि मावो साख्रि मावबाय गिदिर गोलाव जाबाय बे मानसिफ्रानो बर' रावखौहाय दिनै अनसायनो नागिराखै होननाय बाथ्रा आंनाव फैबाय थायो बेबायदिबा नाथाय जानाय नङा आरो जोङो बर' थुनलाइ आफादाव खामानि मावग्रा मानसिफोरखौ नोजोर होबोबाय थुनलाइ आफादनि आफादगिरि जायो नेहाथारि जायो बिथांमोन आरो गथ' गथायफोरखौ बर' बिजोङाव फोरोङालासिनो गुबुन बिजोङाव फोरोङो नंगौना नङा गोबाङानो दङ बेबायदिया ओमफ्राय बर' थुनलाइ आफादाव थानो बिबान लाहैयो आरो बर' रावनि थाखाय गिदिर गिदिर खोथा बुङो बोरै जानांगौ बियो बेबायदिया गोरोन्थि आरो बिदि जानो नाङा आं बुंनो नागिरनाया जोङो जोंनि बर' रावजोंनो जोंनि गथ' गथायखौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगोन आरो जोंहा मन्थ्रि बिथाङा जोंखौ बुंबाय थादों
बर' रावनि जेसेबां जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि बाथ्रा बुंदों ओंखायनो जोङो फैगासिनो थानाय जि मोनसे बिसायख'थि फैदों बे बिसायख'थियाव जोंनि मानगोनां MLA नि बिजाथि जोंनि मन्थ्रिखा आरो मन्थ्रि जाफिनबावखागोन आइने মন্ত্রী আছে আকো মন্ত্রী হব এই কারণে কোনো ইয়াত মানে সংখ্যা মানে আর সন্দেহ হব নালাগে আমার মানে মন্ত্রী আমি পাইছো ডক্টর রনস বেগো আমি মন্ত্রী হিসাবে পাবো আর মন্ত্রী যাইবা খামানি সাबसिन मावनो हायो खामानि साबसिन मावनो हायो ओंखायनो जेराव जोंनि बिजाथियाव मन्थ्रि मोनगोन बेनि थाखाय भट होनायाव जों मालाबाबो गोरोन्थि खालामनो नाङा आं बुंनो लुबैदों जोंनि गथ' गथायखौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौबा बिमा बिफानि सायाव रासिन बिबान दङ गिलिरसिन बिबान दङ बाथ्रा बुंनाय जायो charity begins at home गथ' गथायनि आखल आखु दानायनिया न'खरावनो जागायजेनो जुरिजेनो अब्ला जोंनि आइ आफानि आखल आखु बिसिनि अननाय फोरोंनाय आसि थुनाय थुनाय गथ'खौ गियान होनाया बेसेबां गोनांथि दं बे जों साफ्रोमबो बिजिरनानै नाय साननानै नाय मोनथिनो नाजानाया मोजां मानोना बिमानि दांनाय बिलिरनाय फोरोंनाय बे गथ'नाव गोबां गोहोम खोख्लैयो आरो बुंनाय जायो मादार इज द बेस्ट टीचार अफ इट्स चाइल्ड सासे गथ'नि बिमायानो साबसिन फोरोंगिरिनो ओंखायनो मोजां आखल आखुनि जानांगोन मोजां सोदोब बाहायनांगोन मोजां बाथ्रा रायलायनांगोन सोमोन्दो लानांगोन जोंनि मानसिफ्रा सोमोन्दो लानायावबो बबावबा सौथुबोनाय बायदि आं नुयो बिमाखौ आथिखालाव मा होनना फोरोङो जोङो गथ' गथायनो आइ होननाथ' बुंनो फोरोंला जोङो आइथ' होना जोङो मामि होननो फोरोंबाय बिफाखौ मा बुंनो फोरोंखो जोङो आफा होना लासैनो दाना पापा बाबा दादि बेबायदि बुंगासिनो थानाय जों खोनासै नाथाय बे गोरोन्थि जोंहानो बेसेबांबा मोजां मोजां सोमोन्दोनि सोदोब दंखायो आइ आफा आबै आबौ आयं आदै मादै आमाय आनै फंबाय बिनानाव बेसेबांबा मोजां मोजां सोमोन्दोनि सोदोब दङ बेखौ जोङो बावनो हमबाय बाहायनो नागिरासै जोंनो बाहायाबा बोरै जानांगौ जाखो जोङो खाबुखौ लालांनोसै बे गामिखौबो जों लाबोफिननो हागोन धेमाजियावनो लाबोफिननाय खामानिखौ जों मावनो हागोन बेखौ जोङो गोसोआव लादो गिनांगौ गैया जोङो गासिखौबो मावजोबगोन दादा फिसौफोर आलिबो फारिवा मन्थ्रि बिथाङा बुंदों लाबोनो हागोन आरो मोनसे खोथा जाहैबाय 2029 मायथाइयाव वान नेशन वान इलेक्शन जानो थांगासिनो दं माने MP इलेक्शनजों MLA इलेक्शनजों लोगोसे जागोन वान नेशन वान इलेक्शन बियो 2029 मायथाइयाव जागोन गोसोआव थागोन ना MP जों MLA जों ज' जासिगोन दानाथ' नै MLA निल' जागोन नालाय उननिया 2029 मायथाइयाव वान नेशन वान इलेक्शन माने खेबसेयावनो जागोन खेबसेयावनो बेनि खामानि मावनाया जासिगोन आरोखि सरकार दाखानायनि उननिफ्रायनो ओंखायनो जाय गामिया ओरै CC बरगावआव थांदोंमोन बे गामिखौ जों लाबोफिननो हागोन बे रोखा बारा बुंनो लुबैला नोंथांमोन साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरबाय इसोरा बोर सारस्रिथों गोग्गो देहा लानानै जोङो आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयबो खौसे खामानि मावनो हाथों हारिनि थांखि मिजिं सिमाङा जाफुंसार जाथों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे सिमां मिजिं थांखिमोन बे मोगथां महर मोनदों बेखौनो इसोरनाव आर'ज खालामनानै आरो फिन खेबसेबाव नोंथांमोन साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ आं फोजोबनो सानबाय बयबो BJPआवल' भट होदो आरो डक्टर रनस बेगखौ जोंनि बिधायकखौ देरहासार खालाम मन्थ्रि खालामफिननांगौ बेखौनो नोंथांमोननिसिम बर'गंग्राय खावलायनाय थाबाय दानिया जों नायना लानि मनिसा मुसाहारिनि मोसानायखौ लोगोफोरा नायलांबाय थाबानो नैबे जायनोखि मोसानो नागिरदों ओंखारदों बिथांजोआनो क'क्राझार जिल्लानि महरगिरि मुंदांखा मनिसा मुसाहारि आखाइ खबना हो बिथांजोनि थाखाय गोसायैनो जोंनि जौसांनिफ्रायबो गोदान बोसोरनि बिथांनिसिम गोजोन हामलायहरनाय थाबाय
প্ৰভাত বসুমতাৰী ডাঙৰীয়া, মালেন্দ্ৰ নৰদৰী ডাঙৰীয়া, এপছু, আবক, এক্স NDAP আৰু সকলো বড়ো জাতীয় সংগঠনৰ নেতৃবৃন্দ, আমাৰ জিলা পৰিষদৰ ভাইচ চেয়াৰমেন ক্ষমালী দৈমাৰী বৰদলৈ ডাঙৰীয়ানী, ইয়াত উপস্থিত থকা আমাৰ এপি মেম্বাৰ গুণৰী ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ানী, পঞ্চায়ত সভাপতি বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু উপস্থিত ৰাইজ, মোৰ পিতৃ মাতৃ ভাই ভনী বন্ধু বান্ধৱসকল সকলোকে নমস্কাৰ জনাইছোঁ। কেইদিনমান আগত মই নলবাৰীত আহি নিৰ্বাচনী সভা অনুষ্ঠিত কৰি গৈছিলোঁ আৰু আজি পুনৰ যিহেতু আজি ইউপিপিৰ নেতৃবৃন্দ আহিছে, বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ নেতৃবৃন্দ আহিছে, মই আকৌ এবাৰ আপোনালোকৰ আগত আহি উপস্থিত হ'লোঁ। প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী 2014 চনত যেতিয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ল, তেওঁ এটা শ্লোগান দিছিল, কেনেকুৱা হ'ব বিজেপিৰ গভৰ্ণমেণ্ট, কি নীতি লৈ পেলাই বিজেপি গভৰ্ণমেণ্ট চলাব। এইটোতো কৈছিল সবকা সাথ সবকা বিকাশ। কৈছে মই কাকো বাদ নিদিওঁ, সকলোকে লগত লৈ সকলোৰে উন্নয়নৰ কাৰণে, ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে কাম কৰিম আৰু সেই কাম তেওঁ কৰি দেখালে। ইয়াৰ পিছত তেওঁ দ্বিতীয়বাৰৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী হ'ল, তেতিয়া তেওঁ ক'লে সবকা সাথ সবকা বিকাশ আৰু সবকা বিশ্বাস। সকলোকে বিশ্বাসত লৈ, ফেইথত লৈ মোৰ এইবাৰ চৰকাৰ আছে। আৰু তৃতীয়বাৰ যেতিয়া তেখেত প্ৰধানমন্ত্ৰী হ'ল, তেতিয়া তেওঁ ক'লে अभी मुझे 2029 का फिक्र नहीं है, मेरा फिक्र है 2047। যেতিয়া 2047 চনত ভাৰতবৰ্ষৰ স্বাধীনতাৰ 100 বছৰ হ'ব, সেইদিনা ভাৰতবৰ্ষ এখন বিকশিত ভাৰত হ'ব লাগিব, এখন ডেভেলপড নেশ্যন হ'ব লাগিব। আৰু তাৰ কাৰণে তেওঁ শ্লোগানত আৰু এটা শব্দ যোগ দিলে, ক'লে সবকা সাথ সবকা বিকাশ সবকা বিশ্বাস আৰু সবকা প্ৰয়াস। তাৰমানে আমি সকলোৱে কাম কৰোঁ। বড়ো চুক্তি যেতিয়া হৈছিল, BTC যেতিয়া হ'ল, BTCৰ বাহিৰত থকা বড়ো মানুহৰ কি হ'ব? BTCৰ বাহিৰতো মানুহ শ্বহীদ হৈছিল, BTCৰ বাহিৰতো আন্দোলন হৈছিল। BTCৰ বাহিৰৰ বড়ো মানুহৰ কাৰণে কি হ'ব তাৰ সমাধান
जौस्राङाव जिरायनाय बा बर' माहारिनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो मानगोनां रायजोफोर नोंथांमोना निस्सय एसेबाबो बोथोरखौ हमनो हादों खोमा जों मानो बेवहाय दिनै खौसेथि जानो गोनां जादों आरो बिनि सरसाखौ जों दान्दिसेनि उनावनो मानगोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बर' कसारि गावहायारि खुंथायनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथांमोनहा नोंथांमोननि सिगाङाव बिबुंथि लाखिगोन आं एसे बे मेलनि जुथुमानि एबा मेलनि आं थांखिखौ एसे बुंनो सानदों मानो होनबा बुङाबाबो जानाय नङा मानो होनबा जोङो मोनफ्रोमबो गामियावनो दाख्लैनिफ्राय जोङो हाबनानै नोंथांमोनजों अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बोरैबा गोदानै अपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर 1K साबस्क्राइबार जानो बारा नांला दे नोंथांमोना थाबैनो बेखौ कमप्लिट खालामना होदो मानो होनना बुङोब्ला भिडिअ खालामनायावबो गोबां खस्थ' जायो खरसा जायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों